खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 आगस्ट 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनानै मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। मावलांनाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनायाव गोसोआव दिनै जोबोर गोनो गोथो जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ दिनै मोननोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौबो मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। अब्लाबो नाथाय गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गोबां मोजां खाबुनिफ्राय दिनै जानगाराव थानांनोबो हागौ। सोरजोंबा थगायजानोबो हागौ।
गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै ड्राइभार नांगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो दिनै गोब्राब जानोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ थ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाख्नायजानाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोदान थांखि लानो नाथाय हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव गोबां मान मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनांनाय खामानिफ्रावबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन फरायसाफ्रा जोंनि फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिखौ दिनै थिसमावनो आरो गोरलैनो मावफुंनो हानाय गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायनाय गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जागोन बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ
गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जानोबो हागौ समाजाव मानहानि जालांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।